नै बेनो बादुलि आगैया बे आंजों थायो ओरै नाहर नै बिराद बादुलिखा आरो मोसानो हाखाया आरोना बियो मोसानो बिराद हाया आरो दे होमबासो हागोन खालामबाय थाबासो नाटकआ बाहाय बाहाय हायो आरो बियो मोसानाय बाथाय गैखाया माने मानसियानो थिं खनसे हाय हेल' होनहरब्रा guys, good morning. Ini jangan ngelih. Nei, ladu zagasnya. मा लादु बिलाय मिथाइ होनगोन आरो नोंसिना लादु होनो जोंना लादु होनो आरो नोंसिना मिथाइखौनो लादु होनो आरो बे चिरांनि नालाय आंथ' बाक्सानि जाहैबाय नै नायदो माने दायो रिहार्सलाव थांसिगोन आरोना ओमफ्राय ओंखाम उखैयो नालाय ओंखामा 12था गाहाम जायो 1था गाहाम जायो ओमफ्राय दायो जोङो लादु जानानै थांसिगोन आरोना मेथाइ माने लादु नालाय जोंना दा मेथाइ होनबाय आरोना स' लोगोफोर नोंथांमोनहाबो दा जोंनि ब्लगखौ नायलांबाय थादो आरोना नैबे आब' जाय बिगोमा आरोना इउटुब चेनेलनि बिगोमा गोदानै खुलि जानायसो आरोना चेनेला नोंथांमोनहा अननानै सापर्ट होलायदो आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो नोंनाबो चेनेल दं होनना बुंनो लादोंना आंनाबो चेनेल दङ सानसुलि अफिसियेल सार्च खालामनानै नायबा नुगोन नोंथांमोनहाबो अनोब्ला आंनि चेनेलावबो थांनानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो बेनोसै खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय दा जों दुगै लोबै रिहार्सल थांनो रेडि जाबाय आरो दा नै सासेनासो दावबो जायाखै आरोना बे आगैया आंजों थायो तमाम देलाय मांग्रि देलायगासिनो दङ आं बादि देलाय मांग्रि गैया दुनियायाव नोंथांमोनहा जुदि सोरबा देलाय जानो फैनो हागोन तमाम देलाय मांग्रि बियो जों दा थांनोसै आरोना रिहार्सलावहाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो रिहार्सला माबायदि जायो जों दायो रिहार्सलाव थांगासिनो दं आरोना नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो गामि भिथोर आरो एसे गोजान जायो आरोना जोंखौ दोननाय जायगायाहाय थांबाय थादों दै बथल लादों नै दैयानो खालिसो ओमफ्राय ओजों सोना लाहैनोसै आरो बे स्क्रिप्ट बहि जोंना 1 month रिहार्सल जायो आरोना 15 दिन हायावहाय फोरोङो दा जों हायाव सोलोंगासिनो आरोना बिनि उनाव स्टेज रिहार्सल 15 दिन मोनगोन आरो जोङो सानसुलिखौ नायना लादो नै दे रायज्लायो आरो आयु खुगाया आंना मोखाङानो संग्रासिसो ओंखायनो दिन्थिनो लाजियो आङो थेवबो नायबाय थादो आरो मोजां नुदोंबा खोन्थाहरबानो जाबाय आं सानफ्रोमबो फैबाय थागोन आंहा लाइभआव मोजां नुदोंबा जुदि सोर गोथाव मोनो बे चक्लेटखौ आंनि फेभरेट चक्लेटनि मादाव बेयो फेभरेट दङ आरो जानो गोसोबा मम' आंनि फेभरेट सोरबाफोर फेभरेट दङलै फेभरेट आरो जों दा रिहार्सलाव थांगासिनो दं आरोना बहाबाबो सोरबा माबा जाहरोबा आंनो मम'ल' जाहर होनबानो जि गोजोननानै फैगोन आङो ओमफ्राय सोरखौबा फथायना लादो आरो नों मम' जानोबा आंनो मा नांगौ मिथिगौ हौवाखौबो बांद्राय महर गैलाया आंनो महर गैखाया नोंनो महर गैयाबा होमबा नों हौवाखौ बोरै मोजां नागिरखो दे आं मोजांसो लागोन एकदम सुपार एकदम गोजौ आरो नायनो मोजां हेमसाम बांद्राय गेन्द्राद्राखौबो नाङाहाय आंनो देलै लोगोफोर बेनो सासे नागिरना हरदो होमबालाय मोजांखौ नांगौ दे गाज्रिखौ नङा जों थांगासिनो दाबो मोनहैया एसे गोजान जायो आरो जोंनि रुमनिफ्रायहाय मोननोसै मानोथो गोजान गैला जानानै जा लेथ्रा जादों आरोना रिहार्सल जाग्रा न'खौ मोनबाय आरो नै दा बिदि हायाव रिहार्सल लाबाय थायो बेनि उनावसो माने स्टेज रिहार्सल लायो आरोना नै गेदा इस